दिनैहाय आङो निसिमा हालामनि जानानै निसिमा समस्तिनि जानानै चिरां जिल्लानि जानानै आङो सासे MLA महरै बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर जासियो। मानोना दिनै प्रमद बर' बिथाङा निसिमा हालामाव सानसेनि हाबाफारि लानानै फैनानै बिथाङा गोबां जोंनो माखासे बान्था एबा उपहार बिथाङा होफैबाय। मानोना दिनैहाय 40 कौटि रांजों बानायनो लानाय माखासे आसनिफोर बे आसनिखौ बिथाङा माखासेखौ माने लुफुंनायखौ फिथा हानानै बिथाङा बेखेवनानै होबाय आरो माखासे मोननै ब्रिज बे बान्दुगुरि गामियाव आसाम सरकारनिफ्राय मुख्यमन्त्रि फकिरफोर निर्माण आसनि RIDFनि मोनसे स्किम बेनि गेजेरजों 9 कौटि रांनि मोननै ब्रिज बेनि अन्थाइ खाम्फा बिथाङा गायसननानै होबाय। आरोबाव थांनाय गोलाव सम दिनैहाय रायजो राजाफ्रा बिबाबो गाबब्लाबो खुब्लाबो मोननो हायाखैमोन, जाफुङाखैमोन। बे जाहैबाय माने मावरिया बान्दो होननाय, जाय मावरिया बान्दोनि गेजेरजों बे FIS जागोन। बेयो BTCनि 100 FIS स्किमनि गेजेराव बेबो मोनसे 30 कौटि रांनि मोनसे फ्ल' इरिगेसन सिस्टेम जागोन बियो। बिनि अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बेजों गासै मोन 25 गं गामिया बेजों मुलाम्फा मोनगोन आरो गासै 3,000 हेक्टर हा बे बान्दोनि गेजेरजों रायजो राजाफ्रा मुलाम्फा मोननो हागोन। बेखौ दिनै रायजो राजानो बिथाङा बावसोमफैबाय। आरो नोंथांमोना मिथिगौ जे बे बान्दुगुरि गामिनि दालां एबा ब्रिज, बे ब्रिजखौ थांनाय 17 बोसोराव BPF हान्जानिफ्राय बिथांमोनहा अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन, फिथा हादोंमोन, नाथाय 17 बोसोराव बिथांमोना मावफुंनानै होनो हायाखिसै। जायनि थाखाय 17 बोसोरा जों बे ओनसोलनि फ्राय नोङो 10-15 गं गामिनि रायजो राजाफ्रा हाब्रु दैब्रु बारनानै फैनांदोंमोन, दैबानानि गेजेरजों बारसोमनानै फैनांदोंमोन। फरायसाफ्रा बिथांमोना फरायसालियाव फैनायाव जोबोद मोनसे खस्थ' जादोंमोन। मालाबा दैबानायाव गबनांनाय मोनसे थासारिबो फैदोंमोन। दिनै बियो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि अननायनि गेजेरजों दिनै आङो MLA महरै जोंखौ जे खाबु होदों, बे खाबुखौ बे बान्दुगुरि गामिनि थाखाय दिनै मानगोनां प्रमद बर' जोंनि BTRनि चिफ बिथांनि आखाइनि गेजेरजों जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बेयो खोब थाबैनो जागोन। बियो खोब थाबैनो जागोन आरो बेखौ जोङो थाबैनो रायजो राजानो जों मोनसे बावसोमनो जाहाथे हायो, बेखिनि थाखाय राहा लानाय जादों। नंगौ, दिनैहाय ग्रेन्ड मास गेदारिं आरो जयनिं मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। जे बेयाव नुबाय जे जोङो 99% BPFनि दैदेनगिरि बिथांमोननि मावगिरिफोर, मददगिरिफोर दिनैहाय UPPL दोलोखौ मोजां मोननानै प्रमद बर'नि सान्थौ सानस्रि, जोंनि सरकारनि जे निति आदर्श बेखौ मोजां मोननानै दिनैहाय रायजो राजाफ्रा, सानसुमैफ्रा, बिथांमोननि मावगिरिफ्रा दिनै जोंनाव जयनिं जाफैदों आरो माखासे गुबुन गुबुन फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहाबो दिनै फैनानै जयनिं जाफैदों। बेजों जोङो बुंनो हायो जे दिनै थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हान्जाया जिबायदि रायजो राजाखौ थगायनानै फैदोंमोन, जे दालां बानायगोन होननानै फिथा होदोंमोन। नोंथांमोना बयबो मिथिगौ, नांगोल दैनि सायाव खब्बैसो दे नोङो नारेंखल दिख्रुबदोंमोन, फिथा हादोंमोन, मेचिन पर्यन्त लानानै फैदोंमोन, लहा अन्थाइ बायदिसिना गारफैदोंमोन, नाथाय लास्ट पर्यन्त बे जानायाखै। दिनै जोङो आसाम मालानि गेजेरजों बेखौबो लुफुंनो थांगासिनो दङ आरो बे बास्तब सैथो। अलरेडि सार्भेया जोब्बाय। दा बे खोथाखौनो दिनै BPFनि सिङाव दिनै बारहुंखा बारदों। थारैनो नंमारगौ जे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा, UPPL दोलोआ रायजो राजाखौ ओरैनो फोलायाखै, नंखाय बाथ्रा मालाबाबो बुङाखै। बास्तबाव सैथोआव बिथांमोनहा खामानिखौ मावफुंनो थांगासिनो दं। दा बेनिखायनो दिनैहाय 1800 100800 थारमाने 1800 जानो साबा खम सुबुंफ्रा BPFनिफ्रायनो मेक्सिमाम 99% दिनै UPPL दोलोआव जयनिं जाफैबाय। जों बिथांमोनखौ जोबोद गोसो गुदुङै जोङो बरायदों। सरकारनि जों बरायदों, जोङो पार्टियाव जों बरायदों, निसिमा माने हालामाव जों बरायदों, चिरां जिल्लायाव जों बरायदों आरो बेबायदिनो निसिमाल' नङा, गुबुन गुबुन जे जोंनि जे ब्लक कमिटिफोर दङ, जोंनि जे BTCनि बियाबफोर दङ, बे बियाबनि सिङाव रोजानिफ्राय आराम्भ खालामनानै 1000निफ्राय आराम्भ खालामनानै जेरावबो जयनिं हाबाफारिया जानो थांगासिनो दं। बे फार्स्ट फेज, सेकेन्ड फेज थाबावगोन, थार्ड फेज थांनाय लोगो लोगोनो बे
नैबे लकसभा बिसायख'थिनि सिगांनो बिपिएफआ लाथिख' जानो थांगासिनो बे एकदम सैथो बाथ्रा। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव। एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।